सोर बाहायो मुलुगाव बेसेन गोसासिन मबाइल आरो बे मबाइलनि बेसेना बेसेबां? नंगौ, बे सोंथिनि गुबै बाथ्राखौ खोनायोब्ला नोंथाङा सोमोनांगोन। भारतनि धोन दौलतनि बिगोमा जायखौ मुकेश आम्बानी होननानै मिथिनाय जायो। मुकेश आम्बानीनाव मा दं मा गैया गासैबो बेसेन गोसा मुवा बेसादफ्रा बुंफबनाय। नाथाय आथिखालाव मबाइल बाहायनायनि फारसे मुकेश आम्बानीनि बिसि नीता आम्बानीआ बयनिख्रुइबो सिगाङाव। मानोना दासान्दि नीता आम्बानीआ मुलुगनि गेजेराव बयनिख्रुइबो बेसेन गोसासिन मबाइलखौ बाहायदों। नीता आम्बानीआ दायो फेल्कन सुपारनोवा आइफन 6 पिंक डायमंड मबाइलखौ बाहायगासिनो। बे मबाइलनि बेसेना $48.5 मिलियन एबा 395 कौटि रां। थारैनो नैबे मबाइलावनो 395 कौटि रां बेसेननि मबाइल। नीता आम्बानी बाहायनाय फेल्कन सुपारनोवा मबाइलआ डायमंड हिरा बाहायनायजों लोगोसे माखासे सुबिदाफोरबो दं। बेनि उनाव बेसेन गोसा मबाइलनि फारिलाइयाव जायगा लादों स्टुआर्ट हाक्स आइफन 4S एलाइट गोल्ड। दासान्दि नीता आम्बानीआ मुलुगनि गेजेरावनो बेसेन गोसासिन मबाइल बाहायनायनि सुबुंफ्रा गोबां सोमोनांनाय फोरमायदों। गुनगोनां फरायसाफोरनिसिम मोनसे गोनां फोसावथाय। गुबुन गुबुन डिप्ल'मा, इन्जिनियारिं, डिजाइनार आरो PhD डिग्रीफोरनि थाखाय क'क्राझार CITआव एडमिशननि अनलाइन रेजिस्ट्रेशन खालामनाया जागायबाय। गुबुन गुबुन आयदानि डिप्ल'माजों लोगोसे बेचेलर अफ टेक्न'लजि, बेचेलर अफ डिजाइन, मास्टार अफ टेक्न'लजि, मास्टार अफ डिजाइन आरो डक्टर अफ फिल'सफिनि डिग्री खालामनो हागोन। मे दाननि 15 खालारावनो अनलाइन रेजिस्ट्रेशनआ थुंगेगोन। जुन दाननि 8 खालाराव एडमिशननि एन्ट्रेन्स आनजाद लानाय जागोन। आरो जुन दाननि 25 खालाराव PhDनि एन्ट्रेन्स आनजादखौ लागोन। अनलाइन रेजिस्ट्रेशनखौ नोंथांमोनहा दिनैनिफ्रायनो www.admission.cit.ac.in आव खालामनो हागोन। आबुं मिन्थिनो थाखाय 7086187124 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।